नै दिनै आं रनजिता मोनाव सेकेन्ड टाइम मैगं लांनो फैबावदों आरोना नायदो नै बिराद मोजां मोजां मैगं मोनलांसिगोन मानो लाङा जानांगौ जायो खोमा बाजैयाबो मालाय आंखौ रनजिताया जा अनखायोलै मालाय दाख्लैबो लाफा हरबाय दिनैहाय नै ब्रकलि जाला होबासानो बै लाफाखौबो हरना लाफायानो हनै हारंसो जाजाया माबायानो जा बरिया दाखालि आं खानो मोनियाव बोराया खाबाय दा गोजौ गोजौ खादों जायोना हारंबाबो जाजायोब्रा मुथासेल' नांगौलै बारा ना दे मुलाखौबो हरना हरगोन बिबायलै जि गाज्रिलै आखला फैसा होलांनांगोन आयै सारायनो गैलालै रारनायाव जाला फैसा होलांनांगोन सोरबायलै माथो इउटुबनिफ्रायबो मोनबा जागोन दिनै हले फैसा बिबायलै रनजिताया अनबाबो जागोन आं खिन्थाहैगोन बाजारावथ' क्राइसिस जानानै दं मैगङानो दा गैथ'वा 10 थाखा गथाल' जागोन दे आं थिनहरगोन दे जा गिदिर अमा फियोलै अमा बिमा और ये रहा बच्चा उन्हीं के बच्चे चलो Smile.